हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लैथो बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। आंनि इउटुब चेनेलाव भिडिअ आगारिया बेसेबांबा गोबाव जाबायमोन। दिनैनिफ्राय आं भिडिअखौ आगारलांफिनबाय थानो नागिरबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो। ना सुहैनोसै। जिंखाजों नाजों जानोसै। जिंखा लेमबाय। क्या सीन है, वाह क्या सीन है। Kameraखौनो हमनो रोङा आं भिडिअ बानायखायनो बारा। बन लांफैदों। बनाबो माबा औवानियासो बांसिन माबा दंफांनि बनानो। जोंहा बाहेरायाव सङो। गोरिब मानसि माबा गैया, गेसबो गैया, माबा अदाबबो बानायनो हायाना, बेखायनो बिदि माबा बहायनानैसो सङो। Cao rồi anh nhìn. Đi vào nó đi. Dulu deh naik.
खालामनोसै मस्ला होबाय ओंख्रिया मोनबाय बिराद गोथाव जाबाय खिन्थु ओंख्रिया कौन है ये लोग कहाँ से आते हैं नायनायावसो थावा साइस नुदों बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन